चुपचाप से आई सुबह की रोशनी, तेरे प्यार की बातें लाई साथ में। जब हवा छुई मेरे चेहरे को। नेपालाव नै जोंनि हटेला सफैबाय नै केबिसि थिग जायगायावनो कान्याम भिलेज हाब आराम बेलां सातथायावनो गेदेर फांसे दहायसो जों होनदों बे न'नि परिस्थिति मा होनो जाहैबाय मजेसआ मोनसे राजानि न'खराव बियो खांजाहैनानै मानसि जादोंब्लाबो जोबनायाव खिन्थु बियो अरिजिनेल आइडेन्टिफिकेशनखौ बि सिनायदों। बियो जे सासे हिब्रुनि न'खरनि मानसि, गावनि जाथिया जे हिब्रु, बेखौहाय बियो महाराजा राजानि नोगोराव थानानैबो उनाव बियो सिनायदों। नङाब्लाथ' बियो बावनानै राजमहलाव थानो हागौ। गुसुं खेबदो होदो बानलुबो सोनोबा नांगौलानो ओमफ्राय फुरिया मोनथाम गोलैयो नालाय गोबाव जायो नोंसोरो रानना होग्रा ओरैबो मोनजायाखै नै बेस्राफोर नेगासिनो दं ओरै सानैसोआनो। मानसिफोरा बिराद फट' लासोयो। कान्याम आइ लाभ कान्याम होननाय दङ बेवहाय, दा मानसिफोरा बेयाव लागासिनो आरो मोजां जायगाया। रेल बानायो बिरादनो मानसिफ्रा, रेल बानायना नै बेवहाय भिउ पइन्ट मोजां मोजां बानायोथ' कान्याम। बिराद लासोयो मानसिफ्रा। Dress, mencoba buat dress, rentok hai. Nih, bebaidi समायना रमायना नेपालि dress गाननो मोनगोन आरो। सिन भिउ पइन्टआव दंफैयो जों नै दायो। बेनिफ्राय ओरै मानसिफ्रा बिराद फट' मा लाफैयो। नै दंफैजोबो।
लानाया जाहैबाय बिसोरनि नेपालनि नेशनेल फ्लेग बियो नेपालनि नै बिरगासिनो दङ माखासे लागासिनो दं नै On two, 3 on 2. 3 on 2. सोमखोर साहा बागान बिगान समायनांबाय नायलाय बिराद बरिया हनै बेरायदों बयबो फट' लादों नै फट' खेबग्रायाबो नायदो लाग्रायाबो नायदो बयबो बेस्थ' सबै मेटी गयो अन्धकारबाट मानिस बचाउन संसारको ज्योति आए ज्योति पछ्याउनेहरू सबैले उदार मुक्ति पाए ईश्वरले संसारलाई यस्तो प्रेम गरे आफ्नै एउटै पुत्र पनि हामीलाई यीशु के साथ हमारा प्यार आज का दिन है खास इसोरा बाखनाय जाथोंसै जोङो दायो फुङावनो खैनियाम भिलेजनिफ्राय जों ओंखारबाय दायो जोङो दुलाबारियाव थांगासिनो दङ इसोरनि अननायजों जोङो मोजाङैनो हान्थिगासिनो दङ दा जों साब्रै जोंनि गारियावहाय जों बारे बिजय सारनि गारियाव बिथाङा ड्राइभ खालामगासिनो दङ दायो मोजांथार एक्सपिरियेन्स मोनबाय एकदमबारे गोजौथार पाहाड़ खेंख्राख्रि लामा बेयो फार्स्ट टाइम आंनि थाखाय जाबाय हाजोआव सालायनाया फार्स्टआवफोर दङ
Iya, Barendi. Dia kau ni yang mana palak. Sampai sini.